Borma sar, Borma. Hello guys, आंनि YouTube चेनेलनि नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। So guys, जों दिनै सानडे फानडे राइड खालामनायदो, नोंथांमोनाबो नायलांदो। सिगाङाव दोङो DN भाई, बेस्ट फ्रेन्ड। बारबोबाय दे, इसोरनि गामिनि लामाया माने एसे गाज्रि जाना दङ अखा हानानै, जन्थामानि हाब्रु नांजोबदो। नैखिनि लामाया बया हिट जाबाय, बिथांमोननि बथिं फैनाय लामाया। बोरमा आरे यार, बोरमा माने बोरमायानो आरो किबुला एकदम गैखाया, रिजार्भआवसो दोङो, सोनांगोन बरमायाव दिपुआव। लोगोफोरबो फैदो गुवाहाटीनिफ्राय, बिसोरो नेना दोङोनो। फार्स्टआवथ' इसोरखौ लोगो हमनोसै, दिनै राइडखौ स्टार्ट खालामनोसै। टटेल जागोन दिनै जोंना लोगोफोरा 20 जनसो जानो हानाय। लोगो हमजोबबासो मोनथिसिगोन। थ' गाइस, बरमा मोनसिगोनानो जोङो। मार गोबाव नेनांबाय इसोरो बेस्राफोरा। जोङो न'आव थाबानो इसोर लोगोफोरा बरमा मोनफैदो होनना कल खालामदोंमोन। डाइरेक्ट लोगो हमग्रोनोसै, स्टार्ट खालामनोसै राइडखौ। ओमफ्राय बया जज जादों नामा DN भाइया? बया होखावगासिनो। कलेज रड, बरमा कलेज रड मोनफैबाय। दै जाना दङ सनियाव। ओ भाई रेस लगेगा क्या? उनाव थाजायालै इनि दै मोनबाथाय उनथिं सिद्देरजोबो इनि भाइबा। मार्काट लगायाखैना इयो। बरमा फार्स्ट गेट मोनबाय। मायावबा दङ इसोरो, ब्रिजआव थानो होदोंमोन लोगोफोरखौ। नायनि र' इयावनो ब्रिजआव। ओइ ब्र' माले माथो बया हिट जाना फैदो। फाय दुथायावनो बन्द' जायोना, बाजार जायो, ओंखायनो फुङावनो। हाथायावबो जनो होआना, ओंखायनो गुदलि बाजार जाग्रायावनो जफायदो। थाव दिपुआवसो गेबाय आरो नोंसोरो। फिउला एकदमबारे गैखाला। मायाव दङ इसोरा? सल'थे थांग्रोबायसो नामा? फिउल आप खालामना लानि। थ' गाइस, फिउल आप खालामना लाबाय। आगोल मुखिनियाव नेदो इसोरो, जमा जाजोबना नेना दङ इयावनो। Hei kakak. Kakak. Bro. Itu udah beli channel tuh. So jadi kedok sini Pak mau subscribe করে দিও। Logo मोनजोबबाय guys. कुकु बर'मोन फैदो। माथि नांगोन? गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा 6 7 8 9 खान जाबाय guys गारिया।
hotel. सिगाङाव दं कुकु बर' बिथांमोनजों जमा दिनै राइड लाबाय मोनसे शर्ट राइड फार्स्ट टाइम दिनै आं दारागाव थांगोन गाइस थांफेराखै आगोल दारागावआव आं मोजां लामा मोनफिनबाय र' गाइस Maka ride Sunday Funday ride guys नायलांबाय हा दिनैनि राइडखौ नोंथांमोनाबो भागो रे भागो भागो सिगाङाव सौहैबाय लोगोफोरा बाराद्राय गोसाबो सलायजायालै ओरैबायदि बाम्पार फैबायानो गुराय जुदा गालांगोन होनबा लामाया एसे फिसा लामाया मोजां जाखो मा जाखो गुवारबोथ' जानांबाय गोसा सलायनो थाखाय Mana aku hal dukan na ite bread energy drink longde. Bro, ini selalu mende. Bro, mayo. दसे लाखिदोंमोन जोङो एसे माबा माबि लानो होननानै जाग्रा कन्टिनिउ खालामफिनबाय राइडखौ गाइस बाइकनि मिरर गैयैखाय प्रब्लेम जाबाय आरोलै आंना उनथिंनिखौ नुहुराना अर्डार होना दोनदों र' मालाबा सफैगोन months जाबायमोन आरोना गाइस आङो जेरावबो ओंखारथ'यैया दिनै फार्स्ट टाइम ओंखारलायबाय ज'नो राइड गाहाम नांबाय बिदिनो न'निफ्राय आरो मा खालामबाय थानो जायो चेक पस्ट पुलिस चेकआप खालामदो विक्रम लाइसेंस है कि नहीं तेरे पास सब है Borma sir, Borma. Tuh guys, yo checking खालामखांबाय जोंखौ प्रब्लेम गैया दाना सोब डकुमेन्टसानो दङ नालाय बारा जेबो प्रब्लेम मोनला आरो जों दा गाइस जोङो नेकासि बारबाय दा दारागाव मोनसिगोनानो नोंथांमोनाबो नायलांदो जोबजासिम नाय गाइस सिदासो थाङो रं जाबाय होनबा बरिया जादों खिन्थु लामाया फैफेराखैना लामाखौ मोनथियाखैमोन आं बरिया नांदों गाइस भिउखौ बेखिनिखौ भुटान हाजो नुहुरहांबायानो जों साइड साइड माइ गायबाय दं माइ ओंखारजोब्बाथ' ग्रिन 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 बरिया नुगोन लामाया ससेल'सो जादों गाइस दाबो अफर'डिं मोनफिनबाय जोङो सेन्ट्रेल अन्थाइ गारफिननाय दारागाव मोनबाथाय बरिया दुगैहैनोसै दैयाव स' गाइस जों दा दारागावनि गेट मोनफैबाय आगोलाव लोगोफोरा लाखिजोबनानै लामाया एसे गाज्रिखाय जोंना लेट जाबोबाय लासै लासै सलायबोनानै वेलकाम टु दारागाव फार्स्ट टाइम गाइस दिरां पिकनिक स्पट तो गाइस एन्ट्रि फिस 40 लादो गंसेयाव गंसे बाइकआव एन्ट्रि खालामबाय जों दा सिङाव हाबहैनोसै थ' ब्र' दारागाव नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर दारागाव नुफेराखैबा बरिया फैनो हागोन फ्रेस मोनगोन आरो ना माइन्डफोरखौ एनभाइरनमेन्टफोरा एसे बेलेग जायो हाजो एरियानिया बारफोरा एसे फ्रेस मोनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10
11, 12, 13, 14, 15. SSBK mau entry खालामनांगौ guys. खालामखांबाय. मोनफैबाय दासो. जायगाखौबो हिट नांदों. नांथानाङा दे प्रभु. काका 1 2 3 जोंना. 당근 게제스로 또 에이 제대나 두번 하면서 비두 थांनायसो आंनि. 와 이거 슬마리 게제스로 ओइ बोसोर बोले 게제스 tindak 게제스 하나 있잖아 नांथाबा आरो दैयावसो गोलैगोन माखाय 게제스 होदाय थाखाजों आजाव था फिसिनो गोसो गैथ'वालै गाइस इयावनो लाखिथ'नि गेजेराव लांनोथ' आखाया जिङाव लाखिनानै दोनबाय ब्र केनेगा बाल एकदम मोजां बिराद मोजां स' गाइस जागाया जोबोर मोजाङानो अके मा बुंगोन जागानि बागै जोंनिया DB vlogआ दिनैसो फार्स्ट टाइम फैदो नोंथांमोनाबो जुदि सोरबा फैफेराखैबा फैनानै नाय गोबां हिट जाना दं आरो सान्दुंबो दुङाखै आरो नै हिमांसु vlogबो दोङो दैदेना दोननि हागोन आं दुगैगोन जकिं खालामदो गाइस बिथांखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय गाइस DB vlog bro thank you DB vlogआव बिथांनाबो मोनसे चेनेल दोङो हिमांसु जय बर' आरो गासिबो दैदेननि चेनेलनि भिउवार्सफोर आंनि चेनेलखौबो एसे नायदो नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिथांखौबो सापर्ट हो फुल सापर्ट जों माने जमा एबार राइड लानायदो मोनसे पुरा बिटिआर राइड राइड प्लान खालामगासिनो दङ थाबैनो सिटुएसना मोजां जाबा लाना होनोसै थागोन हिमांसु ब्र'आबो थागोन जोंदो थागोन जों एखेल'बैनो बिथांखौबो अल बिटिआर मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ जोङो खेबसेयावनो खनसेयावनो बेरायगोन जोङो बिथांखौबो फुल सापर्ट हो गाइस फंबाय आंनि मार गोबावनि उनाव जों दिनै ज' लोगो मोनलायदों आरोना बिथांखौबो आङो लिंहरबाय फाय दसे बेरायना फैनि दिनै बिदि होननानै बिथाङाबो फैबाय बे आंनि फंबाय जायो असे फंबायानो सानो लोगोबो गासैबो आरो जोंनि लोगोसे ओरैनो बेरायबाय दिनै गोबाव समनि उनाव ज' बिदिनो जोङो मालाबा बिदि गोबाव जाबाथाय बेरायखायो न' काका औ बिदिनो जमानो गोबावनि उनसो लोगो मोनलायबाय दा आरो सिटुएसनाबो मोजां नङामोन ना बिदि बेरायबाय थानो हायामोन दिनै ज'नो फैबाय दे होमबा गाइस नायलांबाय अखा हाबाय थादोंना दैया मार दार जादों गाइस बारलांनो नायाखै जों बिथिं थांनो नागिरदोंमोन बारनो थाखाय माथिं दैया खम एसे इखौ नागिरगासिनो जोङो दा गाइस पुरा दै खमथिं थांगोन आरो जों दा बोरैबा थांना लानानै बुखार जाबाथाय बोहैलांखाबायबो गिदो नामा नोङो बारनो दे बारना खिथि होमबा बोहैलांबा सहैबाय नोङो ओइ बोहैलांबाथाय मायाव ब्रह्मपुत्र सहैगोनबो गोथौ नामा दैया ओरैबादि स्पिड
थ' गाइस बरिया दुगैनोसै जों दा दैयाव ओरैनोबाबो सिखा जुबाय लंपेन्टफोरा गानना फैनाया थेवबो दा थांनायाव गानलांफिननांगोन आं ओंखायनो सान्दुंआव एसे होना दोनबाय काका पुरा फुल रेडि ना दुगैगोन दा थान्दा एकदम लंपेन्टखौ नै राननो थाखाय फोरानबाय गाइस बा जि गुसु दैया काका माबादि कुल वाटार दुगैनायानो जोंना आसोलफोरा ब्र बोहैलांबाथाय सहैबायबो नोङो बबा काका guys malmai थांदों wow guys बुजिगासिनो गथाय गुबुन बादि थाबि थाबा नाङा आंनो सासेखौनोल' नांगौ गथाय जागो इनिफ्राय मानबाय बाय गाइस गाइस जोङो दुगैखांनानै दा थांनो रेडि जाबाय दा दारागावनिफ्राय थांफिननोसै न'आव माबादि मोनखो दा तामाम मेंदो दुगैबायना सान्दुं गोसायाव बिथां टुकु ब्र'आबो न'आव दा थांफिनसिगोन बिथांमोनाबो फैदोंमोन আৰু ব্ৰতো গুৱাহাটীতে থাকে গুৱাহাটীত লগাই পাম আমি ইহঁতক অলপ দেৰিকৈ লগ পাম আমি ওচৰে ওচৰে লগ পাই থাকিম ব্ৰ ভালকে যাবি দে তুমিতো থাকিবা ন ইয়াতে দুদিনমান থাকিম আৰু नारनांगोन काका थ' गाइस जोङो दा थांनो रेडि जाबायानो एसे आगोलाव लागै फैदोंमोन जोङो नैखिनिया जाबाय भुटानाव गोलैयो गाइस साइन बर्डआ बे साइन बर्डआ इनि इ साइडखिनिया भुटान इखिनिया भुटान गाइस इनि उनाव इनि सिगाङाव इन्डिया गोलैयो जों एसे नायना फैबाय गारियासो उथिगोन ना उथियाबा जेबो रोंबालि होलांगोन नोंथांमोनाबो मालाबाफोर फ्रि टाइम मोनोबा बेफोरबादि जायगायाव फैनानै इन्जय लाफैनो हायो गाइस बाजारबो जायो इयाव जिखिनि जानाय मुवा बेसाद नांगौ बेखौ मोनो गाइस बेनो बाजारा जों फैनायाव दानि बारा मानसि गैयामोन दा बहुत मानसि जागासिनो नोंथांमोननि सापर्टआवनो गाइस खम समनि गेजेरावनो 2K कमप्लिट क्रस जाबाय स' नोंथांमोना बिदिनो इयुनाव लागै सापर्ट होलांबाय हागोन होनना आसा खालामबाय स' गाइस दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै गाइस थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन